बेथो बोरैथ' जानो मोनखो देनाय बेफोरबायदि एसेबां 8,000 मानि फैसा ओरैनो थांगारजोब्बायना दा मालायनियावसो हाबहैबायना एसेबां अननानै गथ'आ सोना हरबाय दा थै बिदिसो जानो मोनबाय होनबा औलै आइ बिखाखौनो दुब दुब मोनगासिनो आंहाबो एसेबां 8,000 मानि फैसा ओरैनो थांगारजोब्बाय हा मानोथ' लोगोखौ सोना होनो होनांगौ गावगायानोथ' सोना होनो हायोमोन ना बेनोथ' गावगायानो सोना होनो हायोमोन दा मालायखौ सोनो थिननानै दा गुबुननियावसो थांबायना आंनिबाथ' बेंकनि मानसियाबो भुल खालामाखै बे लोगोआनो खालामदों एकाउन्ट नाम्बारखौनो मोनसेसो गोरोन्थि लिरना लाफ्लांदोंमोन खोना औ बिदिनोथ' खोना फैसाखौ मोनबाथाय गाबोनो दख'ना बायनो थांनो सानदोंमोन हाथायाव ओमफ्राय बोरैबा मोनसे गारबायलै आङो खर' सर' गिदिंनाय मोनसोबाय सानै अना खानानै सनाथिया गैया फुजायाव दख'ना गोदान बायगोन होननानै खथ' खुसि जादोंमोन नङाबा बिबारि आगै मोना हरनाय फैसा लाखनिखौनो दिहुननो थांगोन र' पस्ट अफिसाव गाबोन फुङाव दिहुननो थांनांगोन र' आं बायाबाबो सनाथि आगैनो गांसे बायना होथारनांगोन बेसेराया दख'ना गाननो लुबैदोंमोन फुजायाव गोदान दख'ना आयै नङाबा पस्ट अफिसाव फैसा दोनहैनायखौनो गाबोन एसे दिहुनहैगोन दे नङाबा माथो फुजानि दख'नाखौनो बायनो हानाय नङा आंनोथ' नांलाया देनाय फुजानि दख'ना सनाथि आगैनो गांसे बायना होनो हाबानो जागोन नांलाया दे बाजै पस्ट अफिसनिफ्राय फैसा दिहुनलायनो दख'ना बोरायफोरखौनो गानलांगोन जोंहा माथो खालामबावनो आरो भाग्यआनो गैया ओहो दिहुननो थांनांगोन आङो नङाबा नोंनि आसा थागोन ना नोङो मालाबानिफ्रायनो बुंगासिनोमोन फुजानि दख'ना गोदान बायनांगोन होननानै बाजै माथो दाखालिल'सो दोनहैदोंमोन फैसाखौ जेबो नङा दे होमबालाय गाबोन फुङाव दिहुननो थांबानो जाबाय आरो फुजायाव नोंसोरो माखौ जानो नागिरदों हा मेथाइफोरा चावमिनफोरा 500सो दिहुनबानो जाबाय मेथाइ जानायनि नामाव आयै दिहुननांगोन र' जेखिजाया 4,000सो दिहुनबानो जाबाय आरो खरसा जानोबो फैसा गैथारा जादों आयै जागोन दे दोनहैदो खजानाखौ मोजाङै जोब्बायानो माथो आधा जोब्बायथ' र' ओमफ्राय आब' दखान होनो होननाया मालानिफ्रायथ' होगोन फुजानि उनावसो सानदों र' आङो दे थां होनबा मोजाङै दोनहै आयु ओइ जाम्बिफोर नोंसोर दरजाबो मारिना लायाखै माबो मारिना लायाखै ओमफ्राय खजानाखौ बिदि नायबाय दङ आरो सोरबा फैना होबा मा जागौमोन देनाय दा रावबो फैथ'आ दे जोंहानियाव बै लाफाथिया फैना होबासो गम मोनगोन र' बेथ' मानसिया लाजि गैखाया फैगोनबो मालाबा मोनथिगौ खजानाखौ नायनायनि सिगां दरजाफोरखौ गासिखौबो मारिजोबनांगौ मोनथिगौ मा दरजा खिरखिखौबो मारिना लानांगौ मानसिफोरा ओरैनो जोंहाखौ खदक सोब खालायखायो एसेबां माबोरै धोनि जालांखो होननानै सिरि जुदि सोरबाफोर जोंहानियाव CID खालामनो फैयो मा खालामगोन नोंलाय ओरैनोबाबो सिखावनि खोमि गैखाया आंसो नोंसोरनि रायज्लायनायखौ खोनानानै दरजा मारिना फैबाय बे खजानाया गोमानो गोनांबा खिन्थु थैखाबाय आरो मोनथिबाय बेनिखायनो खजानाखौ नायनायनि सिगां दरजा खिरखि मारिना ला आरो एसेबां गोसा गोसा रायज्लायनाङा खजाननि बागै मा एसेबां गोसा गोसा रायज्लायो नोंसोरलाय सिरि रायज्लाय गोसा गोसाथार खोनादों नामा इयो खोनादोंथ' आरो थांदो सुहैना दोनदो र' दोनहैनि र' खाफि गथ'आ गाबलायबायलै ओइ बिमा ओइ बांबुला गाबगासिनो आइ मानो गाबलायखो ना लोमजानाया बांद्राय जालायबाय खर' सादोंहाय हा बिफा लोमजानाया बांद्राय जाबावबाय खोनालै बिनिया माथो खर'आबो बेसेबा गुदुं जाथारबाय अबाव थांखो बेलाय माथो जेबो माथो होआलासिनो दं थांबायसो ना आइ बांबुला गाबबाय थानायखाय खायसो मोननानै थांबाय चित्ता नोंबो गाबबाय थायो नोंनि थाखाय दा नोंसा आफाया उथिना खारबायना बिनियाबो लोमजानाया बांद्राय जादों खोनालै बेनिखायनो गाबदों खर'खौ सानाय मोनदों खोना एकदम गुदुंथार जादों मानसियाबो चित्तालै चित्ता नोंनि थाखाय साला आंखौसो सैया जादों जांगिलाया दानो थांसो लागोन आं खेबसे मोनथिबायना नोंनि थाखाय साला सुखुगैया जादों फाल्थुसो
खोनासो मोनबाय थादोंलै नोंबो गथ' नो ला गाबबाय थागोन माखौबा गाबनो ओंखारो सानसेबो सानसे मथे उन्दुनो होआ साला नोंनि थाखाय नोंसा नोमफाया उथिलांबाय नोंनि थाखाय साला आंखौसो बोरैबा खालामबाय दङ मिथिबायना बाराबा नोंसा थाफ्ला नोमफासो दोनै गारगोन दे आं नोंखौ लाबफानोनो नाङामोन आं नोंखौ लाबफानानै आंहासो हज' गथ' जागासिनो अना खानानै जांगिलायासो इसिङाव उन्दुहैनांगौ जाबाय खेबसे माथो हैनि र' गाबबाय था नोङो गाबबाय था नाखाथि गथ' साला खाथि गथ'आ माखौबा लोमजानो मोन्दों लोमजागासिनो दाखालिनिफ्रायनो हामनोनो रोंला हस्पिटालावबो लांदोंमोन माथो आं दिनै मानो हामनो रोङाखै खाथिसो बालनि बुजाबावगोन गथ' ओइ आखाइखौ नुदोंना नुवाखै हा सानसे मथे मानो सानसेबो उन्दुनो होआ नोङो हराव हा खाफि साला उन्दुलां गावगायाथ' उन्दुआयानो जोंखौबो सानसे मथे उन्दुनो होआ गावनि फिसाजोबाबो रागा जोङोहाय आङो बाराखौबा आंनि सनाया हायाव अना खानानै बोरै उन्दुना दङ ओइ सना मा माथो होआ नोङो हा सना नों आंखौ गाज्रि मोनदों न' उन्दुनो गारैलाय बेयावलाय मानो फैदों थां उन्दुयै थां मानो एसेबां रागा जोंदों नोङो सना रागा जोङाखै आङो रागा जोङाखै थौ उन्दुयैनि थौ बिसनायाव बेफोरबायदि सोरबा हायाव उन्दुयो आरो हाया आङो एसेबां खायसोआव उन्दुनो हाया आङो बेयावबोसो उन्दुलांनाय नङा आङो साला गाबबाय दङ दाबो गाबगायाखै साला इसिङालागै खोनादों गाबनायखौ इसेबां गोसा गाबखायो सानफ्रोमबो गाबबाय थायो सानसे मोजाङै उन्दुनो होआ सानफ्रोमबो मेगन मोदै जाखायो नङा सना बियो दा लोमजादोंना बिनिखायनो सानफ्रोमबो गाबबाय दङ बे साननैसोआ नङाबाथ' बै साननैसोआ गाबनायानो थायाखैमोन गाबासो जागोन सानफ्रोमबो गाबखायोआनो आं आरो मा खालामबावनो दिनै दा गाबबाय थायो सिथा होनबाबो सिथाया नै आं दानि बुबावदोसो सोबाना होदों थेवब्लाबो सिथाया बांद्रायसो गाबो थां उन्दुयै थां बा एसेबां रागा जोंथारबाय आरो नोङो आंखौ रागा जोंनालाय दा मा जानो दिनै थां बेनिफ्राय बिसिनायाव उन्दुयै थां नोंसोरो आरामसे बिमा फिसा सानैबो ओमफ्राय नोङो बिदिनो थासिगोन आरो थायाबा माथो खालामबावनो आरो ना बाहेरायाव उन्दुहैनांगौ नाङा मा बाहेरायाव उन्दुलाबायनो ओहो नाङा थांनाङा बाहेरायाव आं गियो थां होनबा उन्दुयै थां माखौथ' थाबाय दङ बेयाव थां सल्ला बे गथ'नि थाखाय आङो सानसेबो सानसे मथे उन्दुनो मोना बे गथ'खौ खिन्थु आङो सहायनो हाला दे गेला मायबा मोनसे खायदा बोराय बाहायनानै बे गथ'खौ ओहो जांगिया ओहो नोङो बेफोरबायदि सैया खालामनाङा नोङो बे साननैसोआ ओरैनो अनफ्ला नङाबा उनाव सोग जागोन दै मा साननो रोंथारालै नोङो बिदिनो खालामनांसिगोन आं बे साननैसोआ दोखो अनफ्लाना दिन्थिनांसिगोन आं है आंबो मूर्खसो मानो इसिबां बिदि सैया खालामना दिन्थिनांगौ देनाय थुदो मिसाखौनो अनफ्लाना दिन्थिफ्लानोसै मास मोनसेसो आङो ओरैबायदि अनफ्लाना दिन्थिगोन जाहाथे आंना प्लेनिंआ साक्सेस जाखांनायनि उनावबो आंखौ जेन सोबखालाया आं बिदिनो खालामनांगोन होनबासो आंनियाव दाय गोलैनाय नङा थुदो मिसाखौनो अनफ्लाहैनोसै मिसाखौनो निमाहा बिफ्लागोन आं उफाय गैया बे साननैसोखौ खिबक बुरै एकदम सहायना थानांसिगोन आरो फाफि गथ'नि गाबनायखौ फेनाय मोनबाय आं नांबाय खर'आव रांखावरि बायथालि साला नों आंखौ गारनानै साला गुबुन हौवाजों खारसनहैमारदोंना ना सखन्द्रायासो लांदों आं जेबो बुजि मोनलालै गायदे सिलिखा आब'मोननि मथैबा बिसोरखौ सखन्द्राया लाङाखैना सोरबा हौवाजोंसो खारसनहैदों
Ada ang humano man lalay. Rohor. Apa sih नुनो मोनखोलै आं दिनै आंनियालाय गैलालाय थेर बेथेर जालांजोब्बाय आइ बांबुलिलै आइ बांबुलि नोङो बोरै दं मोजाङै दङना गैया आइ बांबुलि नोंसो रांखावरि नोमनाया गोदान नोमफा जहैदोंना आइ नोंखौ अनो ना अना हा ओइ आइ आइ बांबुलिलै ओइ रांखावरि बैतालि नोङो आंनि आइ बांबुलिखौ अबाव लांदों फैफिनदोब्रा न'आव आंखौ मानो बेफोरबायदि अयनाय खालामदों नोंसोरो हामा ai guzia de dosi lang dang harsing mendengang dina